ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार बायजो मालाय माने आम बम हाय रक ओंखासार जों मालाया स्टेट गभर्नमेंट থেকে जोंनो रिंखा थ्रू एसबी स्टाफ स्पेशल ब्रांच बरक साहर का जोंनो प्राय चारटा रग साहर कना उन्हें पांचटा फायदी नरग मीटिंग दङ ब जागा फायनाय जों सोंखा बरक साहर ट्राइबल मिनिस्टार आरो जों आसुलायनाय नरक बायसोंबाय आसुलायनाय tam purpose ta aso lainai engke borok sungno जों सोंखा सोंमाने यागला borok saka जे नरक जे 12 तारिख 6/2026 नि लाहार कासुमुंनि पारपासनि जों आसुनाय नै सागाता ओमफ्राय आबनि परे जों थांलायगा जोंनि लिडार गदन थांगा थाङै आगै कगलाम सालायगाता बम हाय ब्रक रेस्पन्ड दिफा सर borok point tino discuss kaiga जों जोंनि जे पॉइंट दङ पॉइंट तिनो बरनो सबमिट खालायगाता ब्रक तामसा borok to nai dङ जों मा 11 13 तैसा आसुनाय borok स्टेट गभर्नमेंट डक्टर ताम आसा खाय सर 12 तारिख सका ब्रक की न कक दरि न ताकास का दिया तो माने एमने तो borok to tabo kogriwo जों नाय रिटेनलि जोंनो जाहाते borok रिना निंथं sei रिना निंथं जोंबो नायो एबं आ जागा स्वयं ऑनरेबल सीएम गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा जी ब सिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर न तापु केसिनि विकास देवबर्मन इंस्ट्रक्शन दिखा केसिनि ऑनरेबल ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर सोंबाय कक सालायगा ट्राइबल वेलफेयर सेक्रेटारि ताई ट्राइबल वेलफेयर डायरेक्टर ताई एसबी स्टाफ दङ ताई जों दङ कगलाम सालायगा जों साका जों दीर्घ दिन नासिङै जों अधैर्यखा जार कारणे जों 12 तारिखसिम लामा कासुनानै जेंनानि बादंखा जोंनि केडार रक्स आ जागाव बेलाय दं केसाबङै दंखा चा केसाबङै दंखा रां फैसानि समस्याङै दंखा जुदि अबाहाय लेरि थांगा हंके जोंबो तेबो कतर पदक्षेप नानान बगे वान सुजाक जोंबो साका तेबो सानामु जों जे त्रिपुराबासी चिन त्रिपुरानि जत त्रिपुरा ताकुथाय बुक जोंनो सानामु जोङो अ जों लामा कासुनानै आबो चिनि सिमिया आबो नंनिबो कायसा दायित्व दङ तामनि बागै हिंकाय अरां जों सिमिसाया गामि हामग्रायनि बागै जों इनभेस्ट खालायनायाबो आबोनो सबायनाय के बारो मिसगाइड खालाय दंहा के ओ मिसगाइड खायमा रङ नरक ताखनादि सिक्ला सिगिर फायदि सिनि एरिया सिनि गामि त्रिपुरासा एरिया न जों बाहाय के डेभलप खायनाबो वान सगिसो जों दिनै सिनि अ पदक्षेप नावो जों नन पलिटिकल अर्गानाइजेशन हिसाबै सा जागाव जों लाहार कासुनाय एवं सिनि दलबो गोबांमा गोसा कुफुर हुनै दङ जों बरक बजतन फायनाया जागाव आरो कुननिनि पार्टी कालार करै अबनि बागै जों रिटर्निस ओङै जोंगा जागाव लाहार कासुनाय एवं जारा चिनस्ला सेकम फाइनि रिटार्न दङ जों कबगो बरक चिनियो लाहार कासुतानि फाइ मानजा फाइनांथं तै निनि गोबांखौ एनजिओस रंनो जों नेरंनि बिसिंतै प्रेस मीडिया नि बिसिंतै जों कबगो अ लाहार कासुओ फाइदि जोंनो चबाजि त्रिपुरा थानसा नि याफ्रि हामजाक माने याफ्रि अर फाइदि चिनि मान फाइनो साननानि बागै चिनि दाबिनो जों साननानि बागै जों आचक थानि जतन जोंनो चबानि बागै त्रिपुरा लोगरनो जों कबगो हामबाय सातिनि जागा थायरनाय जानायखौ बरक अब तो जों नायमान यागलन सानाय जोंनाबो भिजिट खायाखो आफ्टर भिजिट जों सानाय दाहायसो थैंक यू